खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बार्थडेआव थांनो नागिरदों आङो खाथियावनो बार्थडे फिसा मोनसे पार्टि खालामनो नागिरदों ओमफ्राय बेयावनो थांगोन आरो बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला थुदो थांनोसै जोङो राजाबांबो फैदो राजा फै गोदान गानगासिनो राजा जोंहा खाथि नालाय थांसै ना ओइलाया थांसैथ' बाबाया गिफ्ट लाबोबानो थांसैनि हासबेन्डआ गिफ्ट लायनो थांदों आरो ओमफ्राय दायो लाबोबाथाय थांसै जोङो ने राजा गस्ला गांसे लाबोनो होदों आङो नायनोसै मा लाबोयो हरिलु हेपि बार्थडे टु इउ माइना नै माइनाया केक हाखांबाय आरो फोनजोब्बाय मोखौ नै बिथिं जागासिनो आलासिफ्रा नै आलासि फिसाफ्रा गथ'फोरनो होग्रोदों फुरि आरो दालि केक जाग्रा होबाय आरो ओमफ्राय जागासिनो नै एसे खोमसि बिथिं लाइट गैया दादा হয় नै दायो जाखांना फैबाय आरो माइनानि बार्थडेखौ ओमफ्रायो दायो ओंखाम संसै लोगोफोर केक जाबाय फुरि जाबाय दायो हासबेन्डनो गुजुनायानो दाबो खाराखै आंहा गुजुनाय गगा मोननाय जादोंमोन ओंखायनो भिडिअ बानायनाय जाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय दिनै बानायनो साननानै होमबाबो केक हानाय समखौ लोगो मोनहैयासै जोङो सिगाङावनो केकखौ हाखांबायमोन बिसोरो ओमफ्रायो दायो हासबेन्डनो ओंखाम संना होनोसै आरो थोनो थांसै बिदिब्ला ओंखाम संहैसै नै दायो सारा जानबाय आङो दिनै खुमब्राजों दाउजों संगोन आरो नायलांदो बिदिब्ला लोगोफोर दायो दाउ बयलार एवगासिनो आङो लोगोफोर नै दाउखौ एवना लाग्रोनानै खुमब्राखौ होबाय आङो नै दायो दसे खोबना होनोसै लोगोफोर दायो खुमब्राजों दाउ लोगोफोर दिनैसो जानोसैलाय नै दायो संगासिनो आरो आङो नै जोंहाना इन्जुरा जि गोसोम जाना दं सिगाङावबा सोर थानायमोन बे रुमाव ओमफ्रायो माजों संजानायमोन एसे गोसोम जाना दं आरो बे साइडथिं ओमफ्राय उनाव फाहामगोन आङो नायनोनो सुखुथारा ओमफ्राय नै दायो दै होबाय आङो दै हरबाय आरो ओमफ्राय दायो एसे एरना होनानै खोबना दोनसै नै दसे गोदौखांनानै ओमफ्राय गंगार दुन्दिया गंगार मस्लाबो हरबाय आङो गोदौबाय थादोंसै दाना मोननायनि गोदौबावथोंसै र' दसे गोबावनो नै दायो दसे गोबाव गोदौनानै खांबाय मोनबाय आरो दायो नै गोथाव नुबायना लोगोफोर मोनखांलायबाय लोगोफोर दाना जानांसिगौसोलाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय